फाइनालि जों दा दखानाव सफैबाय मा नाम दखान नामा PDS बहुत फेमास at Kokrajhar town. This is very famous. You can visit here. Finally जों दा PDS स्ट'राव फैबाय बेयाव गोबां रोखोमनि इउटुबाव नांनाय इकुइपमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन स' लोगोफोर नोंथांमोना जायफोर इकुइपमेन्ट्स नांगौ मबाइलनि बे फैनानै लांफैनो हागोन बे PDS स्ट'राव गोदोनिफ्रायनो टाउनाव जोंबाथाय नङा होमबा एसे बायबाय लाहर बिराद नैबे PDS स्ट'राव फैदोंमोन बिथांखौ लोगो मोनबाय बिराद जोंनि बिदासो बियो जोंखौ गोदोनिफ्रायनो लेखा फरायनायाव दैदेनबोग्रा एसे फुंसिनबाय मानसिया आंबो एसे फुंसिनदोंना औ होमबा थांसै आदा जाजोब्बाय दे थांनोसै औ दे जाबाय दे जाबाय औ